बाय दिनै आं प्रसार मायथाइनि गेजेरजों फैगौ एप्रिल दाननि 9 तारिखखालि जि बिसायख'थि जानो गोनां दं जि इलेक्सन जों भट होनो थांगासिनो दं बिनि सोमोन्दै फंनैसो रायजो राजानि खाथियाव खावलायनो सानबाय। नैबे बिसायख'थि जोंनि थाखाय जोबोद गोनांथार बे बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गोनांथार। मानोना जोंहा गोबां जेंनाफोर दं बे जेंनाफोरखौ बोस्रांनांगोन। जों नुदों जे बिपिएफआ थांनाय काउन्सिल बिसायख'थिनि समाव थगाय थसि खालामनानै पावारखौ लाबाय खिन्थु पावार लाखांना बिथांमोना ओनसोलनि जौगानायनि थाखाय ओनसोलनि रायजो राजानि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय जेबो खामानि मावफुंनो हायाखै। दा बिथांमोना बे 6 दानाव जि मोनसे मोननै अन्थाइ खाम्फा गायसनदों बे गासैबो अन्थाइ खाम्फा गायसननायनि जि आसनिफोरमोन जि स्किमफोर बेफोरखौ इउपिपिएलआ गासैबो सेंसन खालामनो गालांनाय गोजा आरो बिनि एगेन्स्टै जिखिनि फान्ड बे फान्डखौबो इउपिपिएलआनो रेडि खालामनानै गालांखानाय गोजा। दिनै बिपिएफआ मोनसेबो गोदान स्किम लानो हायाखै, मोनसेबो गोदान फान्ड बिथांमोना मोनाखै। जों इउपिपिएलआ थांनाय 5 बोसोर इउपिपिएलनि जिखिनि फान्ड माबानि जिखिनि बिटिसि सरकारनि जिखिनि फान्ड बेखौ प्रपारलि इउटिलाइज खालामनानै लास्ट मुहूर्तआव जों 300 crore बासायनाय गारबोदोंमोन आरो बे राङाबो खिन्थु ओरैनो रां हिसाबै नङा खिन्थु गासैबो स्किम थख' खालामनो गारबोखानाय आरो दिनै बिपिएफआ बे एखे माबाखौनो फान्डखौनो बिथांमोना स्किमफोरखौ अन्थाइ खाम्फा गायसनदों। गोदान आसनि बा गोदान स्किम बिथांमोना लानो हायाखै। बेनिखायनो जों बेखौसो बेखौनो खावलायनो सानदों रायजो राजाफोरखौ जे नैबे बिसायख'थिया इउपिपिएलनि थाखाय जोबोद गोनांथार आरो बेनिखाय बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गासैबो हारिसाफोरनि थाखायबो जोबोद गोनांथार। मानोना जोंहा 26 जि कमिउनिटिस जों बिटिआर ओनसोलाव रायजो जादों बे गासैबो जनगोष्ठीफोरनि जौगानाय बिथांमोननि जेंनाफोरखौ बोस्रांजानाया गोनांथार दं आरो बेफोरनि सोमोन्दै जों बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि जिखिनि समस्या बेखौ मोजाङै मिथिनो थाखाय जों भिजन डकुमेन्ट्स दिहुनबाय आरो बे भिजन डकुमेन्ट्सनि गेजेरजों जों बबे जनगोष्ठीनि बबे जेंनाखौ मारैहाय समाधान खालामनांगौ बिनिबो राहाफोरखौ रोखा रोखा लिरनो गारबोदों आरो बेखौ जों फारियै फारियै इमप्लिमेन्ट खालामनायनि मोनसे हाबाफारि लाहांदोंमोन। जा खाफालानो गाज्रि हयथ' बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि खाफालानो एसे गाज्रि होनना बुंनांगोन जे जों सरकार फैफिननो हायाखिसै आरो फैफिनैखाय जों जि डिसिसन लाखानायमोन जिखिनि हाबाफारि लादों बेखौ मावफुंनाय खाबु जों मोनाखिसै। आथिखालनि जि बिपिएफनि नेतृत्व सरकार बे सरकारा बे जेंनाफोरखौ खुनु बोस्रांनाय नङा। दा बेनिखायनो बे जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय जों स्टेट गभर्नमेन्टखौ प्रेसार होनांगोन। बेखि जोंहा 2020 मायथाइयाव जि सुक्ति जालांदोंमोन बिटिआर सुक्ति बे सुक्तिनि गोबां रादायफोरखौ जों दासिमहालागै मावफुंनाय जायाखै। बेखि जा इउनिभारसिटि गायसननाय, NIT गायसननाय, एम्सनि इकुइभेलेन्ट बेदि मेडिकेल कलेज गायसननाय, लोगोसे जोंहा NDFBनि माखासे सोद्रोमाफोरनि केस उइथ्र' खालामनायनि बाथ्रा थाबाय, बिथांमोननि रिहेबिलिटेसननि बाथ्रा दं। दाबो फ्राय 100निख्रुइबो बांसिना मोनाखै। जों मार्टियासफोरनि जिखिनि एक्स ग्रेसिया बेखौबो मोनजोबनाय जायाखै, माखासे मोनबाय। बेनिफ्राय जोंहा बाउन्डारि इस्यु दं सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्ला बे ओनसोलाव थानाय गामिफोरखौ बिटिआर ओनसोलाव सोसननायनि बाथ्रा दं आरो बे सिमा थिग खालामखांनायनि उनाव जोंहा गोदान समस्ति डिलिमिटेसन खालामनायनि बाथ्रा दं आरो बे गासैबो बाथ्राफोरखौ लानानै जों खामानि मावनो गोनां दं आरो बेफोरखौ जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफोरा खुनुदिन सिन्था खालामा, बिथांमोना खुनुदिन मावफुंनाय नङा। आरो जोंहा सिमा थि जायागौमानि जा बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि सिमायाबो थिग जानाय नङा, कनस्टिटिउसनबो जाहैनाय नङा। बेनिखायनो बेयाव रिलेटेड दं बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि सिमा आरो समस्ति गायसननाय लोगोसे जोंनि बिटिआरनि सिमा थि खालामनायजों लोगोसे डिलिमिटेसन खालामनाय। बेनिखायनो मोनसेखौ अन्तत' बिटिआरनि सिमाखौ थिग खालामनो हायोबासो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि सिमायाबो थिग जाहैगोन, समस्याबो थिग जाहैगोन। बेनिखायनो जों बेखौनो खावलायदों बेखि बिटिआर ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ नोंथांमोना गासै बाथ्राखौ सिन्था खालामनानै जोंनि जि लं टार्म स्ट्रेटेजि, जोंनि जि गोलाव समनि बिथांखि बेखौ जाफुंहोनो थाखाय आरो बर'फोरखौ मोनसे रोखा सिनायथिजों थांना थानाय खाबु होनायजों लोगोसे
बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो जाति जनगोष्ठीफोरखौ सुख गोजोनै गोरोबलायनायनि गेजेरजों बिथांमोननि धन सम्पति रैखाथि होनायनि गेजेरजों थांना थानायनि जि खाबु होनो दिनै इउपिपिएलआ टारगेट लाना खामानि दं बेखौ जाफुंहोनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफोरनो जाहाथे एबार नैबे बिसायख'थियाव इउपिपिएलनि ट्रेक्टरनि सावगारि जाहाथे भट होयो बेखौनो खावलायदों जों एबार गासै मोन 19 समस्तियाव बिजाथि होदों 15 जाबाय बिटिसि ओनसोलाव आरो बिटिसि ओनसोलनि बाहेरायावबो जोंहा मोनब्रै समस्तियाव जों बिजाथिजों गासै मोन 19 जोंहा प्रार्थी दं आरो बे 19 प्रार्थीनो नोंथांमोना जाहाथे साफ्रोमाबो भट होनानै देरहायो बेखौ खावलायदों जों बिटिसि ओनसोलनि सरकारखौ मोनसे सुस्थ' सरकार मोजां सरकार जाजानायखौ लुगैयो आरो बेनिखायनो जोंनो मोजां दैदेनगिरि नांगोन सानसुमै दैदेनगिरि नांगोन आरो मोजाङै प्रिन्सिपाल आरो माबाजों सोलिनो हानाय मोनसे अबजेक्टिभ आरो प्रिन्सिपाल लानानै खामानि मावनो हानाय बायदि पार्टिखौ देरहाजानायखौ जों लुगैयो खारन जाय पार्टिया खुनु प्रिन्सिपाल गैया नीति आरो आदर्श गैया बे पार्टिया देरहाबाबो ओनसोलनि रायजो राजानि जौगानाय खामानि मावनो हाया जा बिपिएफनि दैदेनगिरि चिफ हाग्रामा महरै बिथाङा गोबां बार बुंबाय थादों जे बिपिएफआ कुनु आदर्श गोरोबा जों सुबिदाबादि राजनैतिक दल होनना बुंदों आरो सुबिदाबादि राजनैतिक दलनि दैदेनगिरिफ्रा सुबिदाबादि जानायखायनो बिथांमोना रायजो राजानि जेंनाफोरखौ कुनुदिन खेराया कुनुदिन नोजोर होआ कुनुदिन बोस्रांनो थाखाय खामानि मावा आरो बिथांमोननि नीति आदर्शआनो बेखौनो थिना खारन बिथांमोना नीति आदर्शआनो गैया जेरै सुबिदा मोनो बिथिं बारस्लायग्रा बिथिं लेम लांग्रा बिदि पार्टिसो बेबायदि पार्टिखौ सरकार भट होनानै देरहाहोनाय जोंहा जेबो लाब जानाय नङा जों लुगैयो जे बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफ्रानो सोलोंथाइनि बिथिङाव दावगाथों रांखान्थिनि बिथिङाव दावगाथों जोंनि ओनसोलनि लामा सामा मोजां जाथों जोंनि ओनसोलनि सोलोंसालिफ्रा मोजां जाथों जोंनि गथ' गथायफ्रा मोजां शिक्षा मोजां सोलोंथाइ लानानै जौगालांनो हाथों मोजां साख्रि मोनथों आरो बेनि थाखाय जों बेखौ थांनाय 5 बोसोर काउन्सिल सरकार सालायनाय सुपार 50 आसनि लादोंमोन जायनि गेजेरजों थांनाय 5 बोसोरनि गेजेर नङाबाबो जों 150सो स्टुडेन्ट 150सो सेंग्रा सिख्लाफोरखौ एपिएससि पास खालामनो हानाय इन्जिनियार डक्टर जानायनि मोनसे खाबुखौ होनो हादोंमोन किन्तु आथिखालनि सरकार बेफोरखौ टटेलि ज्राब गारजोबनानै बेफोरखौ जे कन्टिनिउ खालामनांगौ बेखौ कुनु दिन सानाखै खारन बिथांमोना रायजो राजा जौगानायखौ कुनुदिन लुगैया कुनुदिन हास्थाया बेनिखायनो बिथांमोना बेबायदि जौगानाय हाबाफारिखौ कुनुदिन नाजावा मात्र बिथांमोननि बांसिनानो गाव गावनि धन सम्पति गथायनायावसो बेस्थ' थागोन खारन बिथांमोना नीति आदर्श होननाय गैया रायजोफोरनि प्रति दायित्व होननाय बिथांमोना कुनुदिन साना बे माबाखौ बिसायख'थि देरहानानै एमएलए मन्त्रि जानायखौ बिथांमोना धन सम्पति आरजिनो थाखाय मोनसे कन्ट्रेक्ट लानाय होननासो बिथांमोना सानो आरो बेनिखायनो बेबायदि दैदेनगिरि बेबायदि पार्टिनिफ्राय ओनसोला रायजोफ्रा कुनुदिन जौगाया आरो बेनिखायनो खावलायदों जे रायजो राजाफोरा बेखौ बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन रायजो राजाफ्रा बिटिसि ओनसोल रायजो जादों बिथांमोना गासै बाथ्राखौ मोजाङै नोजोर होनानै जे एबार बिसायख'थियाव इउपिपिएलनि बिजाथिफोरखौ जाहाथे देरहायो बेखौनो खावलायनाय नोंथांमोन साफ्रोमखौ आं साबायखर होबाय खावलायबायबो लोगोसे नैबे बिटिसि ओनसोलनि जौगानायनि बाथ्राखौ नोजोर होनानै जे नोंथांमोना नैबे बिसायख'थियाव थिग जाहाथे डिसिसन लायो थिग जाहाथे डिसिसनजों भट होयो आं बेखौनो खावलायबाय दिनै एनडिएनि मुल माबायानो जाबाय बिजेपिजों आसामाव एजिपि थाबाय आरो बिपिएफ थाबाय बे मोनथाम दलजों ज' जानानै आसामावबा बे एनडिए बेनिखाय एनडिएजों दङ होननानै बिजेपिजों गैया होननाया बे बेसलेस नंखाय दिनै रायजो राजाफोरखौ बिथांमोना फुस्लायनो नागिरदों थगायनो नागिरदों खिन्थु एनडिएआव थानाय मिन्स बिजेपिजों थादों एजिपियाथ' जोंनि उदालगुरि ओनसोलाव गैयानोसै जिर' साफा सानै वार्कार दं खिन्थु भटार हिसाबै टटेल जिर' बेनिफ्राय बिजेपि हिसाबै दं खिन्थु जों जिखिनि माबादों जों जिखिनि रिपर्ट मोनदों फिल्डआव जदिव एनडिए हिसाबै बिजेपि आरो इउपिपिएल सरकार बिपिएफ सरकार सालायदों काउन्सिलाव जोंनि समाव जों काउन्सिलाव थानाय समाव एनडिएआव दंमोन हिसाबै जोंनि काउन्सिलनि समाव बिजेपिनि पिसिडिसि लेभेलाव चेयारमेनबो दंमोन टिसिएलसिसि चेयारमेन बा भाइस चेयारमेन दंमोन मेम्बारफोर दंमोन आरो स्किमनि मोनसे मोननैखौ जों जेसेबां हायो बिजेपिनि वार्कारफोरनोबो राननानै होदोंमोन खिन्थु आथिखालाव जों नुदों जे बिपिएफ आरो बिजेपि जुदि एनडिए हिसाबै बिथांमोना काउन्सिल सोलिदों अब्लाबो
बिजेपिनि रावबो सासेबो बिसिटिसिनि मेम्बारबो गैया चेयारमेन गैया भाइस चेयारमेन गैया टिसिएलसिसि चेयारमेनाथ' बादानो आरो मोनसेबो स्किम बिजेपि वर्कआपखौनो होआखै दा बेबायदि हिसाबै बिजेपिनि वर्कआपआ खुद्रिदों होननानै जों रिपर्ट मोननाय जादों आरो बेबायदि हिसाबै गावसोरनि लोगो पार्टि वर्कआपनि गेजेराव जुदि गोरोबलायनाय गैयाबाथ' बिजेपि एजिपिथ' गैखायानोसै बेनिखायनो मोनथाम पार्टिजों ज' जानानै इउपिपिखौ बुथारनो नाजादों होननाया बे अबास्तब बिथांमोना कन्टेन्ट साक्सेस जानाय नङा बिपिएफ हिसाबै 17 बोसोर बिथांमोना जि सरकार सलायदोंमोन बे बिथांमोननि जिथु एक्टिभिटिस बेखौ बिथांमोननिबो गोखा गोखै गासैबो बर' रायजो राजा बर' आरो लोगोसे गुबुन गुबुन बिटिसिनि रायजो राजाफ्रा मोनदांबोखादों आरो बेनिखायनो थांनाय काउन्सिल समाव बिथांमोना थगायथुसि पावाराव फैनो हादों खिन्थु एबार थगायबावनो हाया खारन थाइजौ गोखैखौ बारे बारे बाजाराव फाननो हाया बे खोथाया खाथां बेनिफ्राय उदालगुरि समस्तियाव बेखै रिहन दैमारि बिथाङा इतिमধ্যে डेपुटि चिफ दंबावो जों मिथिनायाव बिथांनो गासैबो पावारखौ नांगौ बिथाङा देरहानाय लोगो लोगोनो एमएलएथ' माबा डेपुटि चिफथ' जाबायानोसै बिनि अनगायै उदालगुरि टाउन कमिटिनि चेयारमेनखौबो गावनो लाबाय बेनिफ्राय उदालगुरि ओनसोलनि जेसेबां सरकारि स्कुल कलेज दं बिथांमोननि मेनेजिं कमिटिनि गासैबो प्रेसिडेन्ट चेयारमेनानो गावनो जोब गासैबो पावारखौनो गावनो लाजोबदों दा बेसेबां पावार लुगैग्रा मानसि बेखौ रायजो राजाफ्रा सिनायनो बाखि गैलिया मिथिनो बाखि गैलिया बेनिफ्राय दा डेपुटि चिफ जानानैबो एमएलए गेलेबावनो ओंखारबाय गाबोन एमएलएआव कन्टेस्ट खालामना देरहायोबा बिथाङा हयथ' एमसिएलए पदखौ रिजाइन होनो गोनां जागोन माबानो गोनां हगारनो गोनां जागोन आरो बेखिनिखौ हगारनानै नेक्स्ट इलेक्सन पार्टिब्ला गावनि फिसालाखौनो लाबोनाय मोनसे परिकल्पनाजों बिथाङा खामानिखौ मावदों थारमाने पलिटिक्सखौ बिथांमोना परियाल केन्द्रिक खालामनो नागिरदों दिनै जों नुदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा गावथ' चिफ जाबायानोसै गावनि बिबोनांखौ इएम खालामबाय हिन्जावखौबो दिनै एमएलए गेलेनो थाखाय कन्टेस्ट खालामनो खाबु मोनसे होबाय दाने गावनि परियालनि बिथोराव माबानि राजनैतिक जिथु गोहो बेखौ केन्ट्रिब्युट खालामनो नागिरदों मेरुकरन खालामनो नागिरदों आरो बियो मोनसे डेम'क्रेटिक सिस्टेमजों सोलिनाय सरकारनि थाखाय जोबोद खैफोद गोनां डेन्जारास दा बेखायनो रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ बुजिनाया मोजां जे न'खरावनो गासैबो खेमाताखौ लाखिजोबनो नागिरदों आरो बिनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ दमन खालामनायनि मोनसे पलिसिखौ जों नुहुरदों आरो बेयो जोंनि समाजनि थाखाय मोनसे डेम'क्रेटिक प्रसेसजों सोलिनाय देशनि थाखाय ओनसोलनि थाखाय मोजां नङा बेनिखायनो जों खावलायनो रायजो राजाफोरखौ बेबायदि खेमता लुगैग्रा मानसिफोरखौ जों भट होनानै जोंनि खेमताखौ न'खरसे परियालनोनो समजायनो होनाया थिग जानाय नङा दा रिहन दैमारि प्रथमावथ' बेखौनो बुंदोंमोन जे जों बिथाङा प्रथमबार जिथु स्टेटमेन्ट दानिफ्राय प्राय 2-3 माससो सिगां जे जों बिजेपिजों गैया होनदोंमोन खिन्थु लोगो लोगो हाग्रामा महिला काउन्टार होबाय जे जों एनडिएआव दं बिजेपिजों दं दाथ' नों एनडिए हिसाबैसो बुंखायो बिपिएफ दा एनडिए होनोब्लाबो बिपिएफ थागोन बिजेपि थागोन आरो माबा थागोन एजिपि थागोन बे स्पष्टखा बेखौ रावबो थगायनो हाया खिन्थु रिहन दैमारिया मोनसे साल गेलेनो नागिरदोंमोन जे जिहेतु बिजेपिजों थायोबा ख्रिस्टियान कमिउनिटिस आरो मुस्लिम कमिउनिटिसआ एसे एलार्जि जायो भट होनो नागिरा थांनाय बाराव बिथांमोना जों बिदि थगायनानै बिपिएफनि माबा मागोन इउपिपिएलनिफ्राय माइनरिटि भट आरो ख्रिस्टियान भटखौ एसे सरखायनानै लांदों आरो एबारबो बेखौनो खालामनो नागिरदोंमोन खिन्थु हाग्रामा महिला बिथांनि स्टेटमेन्टनि काउन्टार हिसाबै होबाय जे जों एनडिएआव दं बेनिखायनो बिथाङा जि अपसेस्टा खालामनो बे जानाय नङा दिनै हयथ' ख्रिस्टियानफ्राबो जायफ्रा पार्टि वर्कार बिथांमोनाथ' भट होगोन खिन्थु एज ए होल कमन ख्रिस्टियानफ्रा एनडिएजों दङ होनना बुङोब्ला बा बिजेपिजों सिथाबनानै थानाय पार्टि होनना बुङोब्ला एसेबाबो एलार्जि जायो बिथांमोना भट होनाया बेनिखायनो माबाया जा रिहन दैमारि बिथाङा जिबायदि मोनसे साल गेलेनो नागिरदोंमोन बे साक्सेस जानाय नङा साक्सेस जालिया कारण रायजो राजाफोर एसेबां जाम्बा नंलिया रायजो राजाफोरा गासैबो मिथिजोबो बेनिखायनो एबार नैबे बिसायख'थियाव बिथांमोना जिखिनि भट मोनगोन होननानै आसा खालामदों जिबायदि
मादों बेखौ साक्सेस जागोनखौ नुहुराखै ओरैनो रिहन दैमारि हिसाबैथ' ओनसोलनि गासिबो मिथिजोबखाबाय जे बिथाङा आसलते 20 years MLA हिसाबै 10 years मन्थ्रि हिसाबै जिखिनि खामानि मावनो ओनसोलनि जौगानो थाखाय बिथाङा खामानि मावनो हायाखै बिनि बे फेलारखौ नुखाजोबदों बिथांनि फार्स्ट टाइम जेथिया मिनिस्टार जादोंमोन बे समाव वर्ल्ड बेंकनिफ्राय 15,000 crore आसामाव ड्रिंकिं वाटार माबा होनांगौनो बेबस्था खालामनो थाखाय बिदि फान्ड हरदोंमोन आरो बे फान्डखौ लानानै बिथाङा गोबां जायगाफ्राव गामि गामि बे ड्रिंकिं वाटार प्रजेक्टनि स्किमबो लादोंमोन खिन्थु मोनसेबो स्किमा साक्सेस जायाखै न'फ्रालाय दं दाबो गामि गामि दंजोबो न'फ्रा वाटार माबानि बे वाटार ड्रिंकिं वाटार प्रजेक्टनि जिखिनि न' बेदों खिन्थु न' थामालाय मोजां खालि न'ल' दं बिनिफ्राय रायजोफ्रा थोबसेबो दै मोनलोङाखै थारमाने बिथांनि जिखिनि स्किम बे फ्लप जाजोबदों मोनसेबो साक्सेस जायाखै आरो बेनो बिथांनि माबाखौ बिथांनि एक्टिभिटिसखौ बेनो प्रमान होदों जे बिथांनि जिखिनि खामानि बे सब फ्लप गोजा बाखि समावथ' बिथांमोना बे ओनसोलनि डेभेलपमेन्ट थाखाय खामानि मावनायखौ जों नुनो हायाखै दाबो गोबां गामिफोरा बुङो जे रिहन दैमारिया 20 बोसोर MLA जाबाय जोंनि गामियाव आगानसेबो होफैयाखिसै खनसेबो आगान होफैयाखिसै जों बहुतानो बुङो जों नुवाखैनो रिहन दैमारिखौ बे 20 बोसोर MLA जाबाय खिन्थु जोंनि गामियाव खनसेबो आगान होआखै बेखायनो जों नुवाखैबो बहाबा मिटिंफ्राव नुदों खिन्थु जोंनि गामिफ्राव फैनानै बिदि रायज्लायफैनाय जों बिदि नुवाखै होननानै गोबां गामिनि रायजो राजाफ्रा बुङो दा बेनिखायनो जों साननांगोन जे बिथाङा दिनै पलिटिक्सखौ परियाल केन्द्रिक खालामनो थांगासिनो दं आरो बेयो गणतान्त्रिक समाजनि थाखाय जोबोद डेन्जारास आरो बेखौ जों जेसेबां हायो बेबायदिनिफ्राय रायजो राजा जोंनि समाजखौ बासायनांगौ बिथाङा जिबायदि मिसानि आश्रय लानानै पलिटिक्स खालामनो नागिरदों बेनिफ्राय जों समाजखौ बासायनांगौ आरो बेनिखायनो रायजो राजाफ्रा गासैबो बाथ्राखौ सिन्था खालामनानै जाहाथे इउ पिपलनि बडि जोंनि इउ पिपलनि बिजाथि उदालगुरि समाजनि बिजाथिया यं सेंग्रा मानसि गोबां बोसोर समाजनि सिबिनानै फैनाय मानसि गावनि साकरि गारनानै सेक्रिफाइस खालामनाय मानसि समाजनि सेक्रिफाइस खालामनाय हाग्रा बेबायदि मानसिखौसो जों फोथायनो हायो खिन्थु जायफ्रा खेमतानि थाखाय पलिटिक्स होफैयो बेबायदि मानसिखौ जों खुनुदिन फोथायनो हाया कारण रिहन दैमारिया दिनै डेपुटि चिफ जानानैबो MLA जानो नागिरबोदों MLA जानाय डेपुटि चिफ जाखांनाय लोगो लोगोनो टाउन कमिटिनि चेयारमेन बिबानखौबो गावनो लादों आरो उदालगुरि ओनसोलाव जेसेबां कलेज हायार सेकेन्डारि स्कुल दं बिदिनो गासैबो मेनेजिं कमिटिनि चेयारमेनाबो गावनो लाजोबदों बेलेगफोरखौथ' होनो हायोमोन ना गावनि पार्टि बेलेग वर्कारफोरनो सोरबा EMफोरनो सोरबा MCLफोरनोथ' होनो हायोमोन खिन्थु होआखै रावनोबो गावनो लाजोबदों आरो बेनो बिथाङा जे सासे खेमता लोभि मानसि पावार हांगार बे बुस्थुखौ प्रमान देखायदों आरो बेबायदि पावार हांग्रा मानसिया कुनुदिन समाजनि डेभेलपमेन्टनि थाखाय गोरिब गुन्द्रानि थाखाय कुनुदिन सिन्था खालामा आरो बेनिखायनो जों सांग्रां जानाय मोजां